बिपिएफ दोलोआ थांनाय बिसायख'थियाव जे रायजोफोरनो रादाय होबोदोंमोन बेखौ जों मोनसेनिफ्राय मोनसे मावफुंगासिनो दं। स्पेसियेलि जोंना मोनबा बिनि बादैबो जों मावगासिनो दंखायो। दा गिबियावनो जोंना हानि पाट्टा होनायमोन, दा बेखौ जोङो मावनो हाबाय। थांनाय 10 फेब्रुवारियावनो बड'लेण्ड डे फालिनायाव होजेनखादों। दा जों कनस्टिटिउन्सि वाइज बेखौ होलांगासिनो दङ। इउथफोरनो 2 लाख होनायनि बाथ्रा बेखौबो होबाय। IBS जायफ्रा दुखिया गरिब मानसिफोर दिनै मैगं फाननानै जाग्रा, फिथा एवनानै बा फाननानै जाग्रा बेफोरनोबो 10,000 होनाय आरो सिनियर सिटिजेन आरो बिकलांग बेनोबो 10,000 होनाय हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। बे फार्स्ट फेज आरो बोसोरफ्रोमबो सोलिबाय थागोन। बे देग्लाय माने 26आव जाबाय, 27आव जागोन, 28आव जागोन, 29, 30 बे बोसोरबायाव जालांबाय थागोन। बिदिनो फारि फारि जोङो मावलांबाय थागोन। बेवहाय माने बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। दिनै नायगोन नोंथांमोना लिस्टखौ चेक खालाम। बे जायफ्रा माने इउथ्सफ्रा, जायफ्रा माने सिनियर सिटिजेनफोर, बिकलांगफोर दिनै खुनु जों बासियाखै। जायफ्रा माने बेनि थाखाय इलिजिबोल बिसोरनो होनाय जादों। बे खुनु माने डिसक्रिमिनेसन खालामनायनि बाथ्रा गैया। जायफ्रा फिट बेनि थाखाय बे आसनिनि थाखाय बेनोनो होनाय जादों। बिथांमोना अपोजिसन हिसाबै बायदिसिना बुंगोन, जोंहा बेहाय माने खुनु बुंनांगौ गैया। सैमा थाबायोब्ला माने मैदेरा थाबायोब्ला सैमा सोंद्लाबायो होननाय बायदि मोनसे बाथ्रासो बे। दा बेवहाय होनदों सोरनोबा ST होनो हानाय मानाय बे क्षमताया आप टु गभ अफ इन्डिया। आसाम गभर्नमेन्टआबो हाया बेखौ। जा जों NOC हरनो हायो, दा NOCखौ जों हरदों आरो आसाम गभर्नमेन्टआबो होनो हाया। बेखौ जास्ट टेबोल खालामदों, क्लासिफिकेसन खालामदों। दा क्लासिफिकेसननि इन्डिया गभर्नमेन्टआव गैया। जास्ट बेयो ओरैनो माने जे गावसिनि खामानिखौ मावदों। जोंहा BTCनिया BTCनि खामानिखौ मावदों, आसाम गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टनिखौ मावदों। बे आप टु इन्डिया गभर्नमेन्टआ मा केटेगराइज खालामना होयो बिसोरनि खोथा। होनो हायोबा होगोन, हायाबा होआ। कनस्टिटिउसना एलाउ खालामबा होगोन, कनस्टिटिउसना एलाउ खालामबाबो होआ। बे आप टु इन्डिया गभर्नमेन्ट। दा बेवहाय सोरनिबा सायाव दाय जाबसिननायनि खुनु बाथ्रा गैया बेवहाय। दा बेखौ जेखि होना बे आप टु कनस्टिटिउसनासो थिग खालामगोन। साख्रिया बिथांमोना होलांदों, फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदों, माबायावबो होदों, मास्टारावबो होदों आरो माबायावबो होलांदों, BCDCआवबो होलांदों। दा बिथांमोननि साख्रि होनाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय SIU मोननाय गैया। जायनि थाखाय दिनै BCDC सेक्रेटारिफोर, फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर, मास्टारफ्रा दिनै माने साख्रिनि थाखाय हाहाकार जाफिननांबाय। आरो दाख्लै 26 तारिखआवनो मास्टारफोरनि एपइन्टमेन्ट होनाया अलरेडि डिउरेसना जोबलांबाय। दा मा जाखो बे साख्रिया मानसिफोरना 6 मासल' साख्रि जायो नामा? मानसिया जोङो मास्टाराबो मोनसे स्कुलाव 6 मासनि उनाव आरो बे गथ'फ्रा अंक फोरोंजानो मोनला नामा? बेवहाय साइन्स फोरोंजानो मोनला नामा? मा मास्टार साख्रि होनाय जाखो बेलाय? दा प्रमद बर'नि खामानि मावनाय, UPPLनि खामानि मावनाया बिदिनो। बिथांमोना खुनु मिसन भिजन गैया। खोथायावसो बुङो माने बिराद माने मिसन क्वालिटि इडुकेसन बिराद मिसन बानायदों। अमा मिसन, बोरमा मिसन, दाउ मिसन, मिसनखि मिसन बानायदों, मोनसेबो मावलांनो हायाखै 5 बोसोराव। दा बिथांमोना रायजोफोरनो जे जेबो होनो हायाखै, बिनि फिथाइखौ दाख्लै बिथांमोना मोनजाबाय। जायनि थाखाय रायजोफ्रा बिथांमोनखौ 12थानिफ्राय बोख्लायनानै 7थायाव दोनफैदों। BPFआ 17थानिफ्राय 28ता मोनहैदों। बेनो फोरमान। बिथांमोना जेखि होना रायजो राजाफोरनि आखायावसो। रायजो राजाफ्रा गावसोरखौ मोजां मोनाखै नालाय BPFनो भटआ होदों। दा बेवहाय बायदिसिना बुंलाबायना राजनिति खालामनायनि टाइम गैला। दाबो सम दङ। राकेशआ जुदि बिबान गारनानै फैयोब्ला BPFआव जों दाबो बजबनानै लायो बिथांखौ। आरो गोबांथार MCLAफोर दिनै दावबायसा बर', दिनै खाम्फा बरगयारि आरो सोरबा सोरबाया दिनै माने BPFआव हाबनो रायलायगासिनो दं। बेबादि अबस्था जानानै दं आरोखि। दा MLA इलेक्सननि उनावहाय UPPL होननाय खुनु जिनिसानो थानाय नङा। दा बे बिथांमोननि नावआ बैथा गैयै जाबाय। नावआ गब्लंबाय, दै गेजेराव थांनानै गोदोसिगोन। दा बे आरोखि। बे गोदोनाय नावआव रावबो गाखोला, सिं बायनायाव रावबो गाखोआ। दा बेबायदिनो गोदोनाय नाव आरो बे सिट बायखानाय मोनसे गराय आरो पामसार जानाय मोनसे ट्रेक्टर, बेखौ रावबो सालायला, बाहायलाबो। एबारनि इलेक्सननि उनाव बेखौ रावबो नुनाय नंला आरो मालाय।